खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोआव हमदों साब्रै देहा फालांगिरि बे खेबाव रायजो राजानि नोजोरनिफ्राय बारग'नो हायाखै देहा फालांगिरिजों लोगोसे देहा बायग्राफोरा गासै 7 हमजादों हमजानाय 7नि मादाव 4 आइजोफोर आरो 4 हौवाफोर गलाघाटआव हमजादों 7 रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला खथायाव बेबायदि फैबाय थानायखौ लानानै देहा फालांगि खालामनायनि सन्देह खालामदोंमोन रायजो राजाफ्रा बे लेखायैनो रायजो राजाफ्रा थांनानै सेबहैदोंमोन बेयावनो देहा फालांगि जानायखौ सिमान लादों उनाव हमजानायफोरखौ साजा होदों रायजो राजाफ्रा साजा महरै खोमायाव खेबनानै जलाय सिखांलाय खालामहोनायजों लोगोसे उननि समाव जाहाथे आरोबाव बेबायदि आयेन बेरेखा खामानि मावबावा बेनि थाखायबो बुंथि होदों रायजो राजानि आखायाव हमजानाय 4 हौवाफोरनि मुङा फारियै सिराजुल इस्लाम साफिकुल इस्लाम आब्बास आली आरो रुबुल आली जायनाखि रायजोआव HIV पजिटिव बा एड्स जानाया बांदों आरो HIV पजिटिव जानायनि गुबै जाहोननि मादाव बेबो मोनसे सिरिन्जजों ड्राग्स लानायनि जाहोनाव HIV पजिटिव बा एड्स जानाया बांनायनि अनगायैबो देहानि सोमोन्दो लाखिनायनि थाखायबो एड्स जानाया रायजोआव बांदों रिपर्टनि बायदिब्ला रायजोआव थांनाय 2021 मायथाइयाव 2366 सुबुंनि देहायाव HIV पजिटिव मोननाय जादोंमोन बेनि उनाव 2022 मायथाइयाव बेयो बांनानै 4018नि देहायाव HIV पजिटिवखौ मोननाय जादों आरो 2023आव 4641 सुबुंनि देहायाव HIV पजिटिवखौ मोननाय जादों बेनि मादाव नगाव आरो गुवाहाटीयावनो HIV पजिटिव जानाया बयनिख्रुइबो बांसिन बांदों क'क्राझार जिल्लानि हान्थामेला बिफाना गोख्रों सांग्रांथि होदों क'क्राझार जिल्लायाव बे बोसोराव 646 लाइसेन्सखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय होननानै फोरमायथिदों लाइसेन्स सासपेन्ड खालामनायनि मादाव बांसिनानो जौ लोंनानै मटर साइकेल बा गारि सालायनायनि थाखाय आरो हेलमेट गानालासे मटर साइकेल सालायनायनि थाखाय बिथांमोननो चालानबो हरनाय जाबाय आरो उननि समाव बिथांमोनहा बेबायदि दायाव गोग्लैबावोब्ला बिथांमोननि लाइसेन्सखौ केन्सेल खालामनानै होनाय जागोन होननानै सांग्रांथि फोसावदों बेनिखायनो बे गोदान बोसोरनि मुङाव लावखार ओंखाम जानायाव जाहाथे बांद्राय गोख्रैथिजों गारि मटर सालाया बेनि थाखाय बुंथियो मानोना जाहाथे जाब्रथाय जाया बा जाब्रथाय जानाया खम जायो बेनि थाखाय जिल्ला प्रशासन हान्थामेला बिफान आरो पुलिस जयैनो लोगो नांनानै गोख्रोङै नोजोर लाखिगोन होननानैबो फोरमायथिदों आरो हेलमेट गानालासे मटर साइकेल सालायनानै हमजायोब्ला आयेन बायदियै जुरिमाना फोनांनायजों लोगोसे लाइसेन्सखौ सासपेन्ड खालामनाय जागोन थिग बेबायदिनो जौ लोंनानै मटर साइकेल बा गारि सालायोब्लाबो जुरिमानाजों लोगोसे लाइसेन्सखौ सासपेन्ड खालामनाय जागोन होननानै बुंथिदों बेनिखायनो गारि मटर सालायनायाव जाहाथे सांग्रां जायो बेनि थाखाय क'क्राझार जिल्लानि हान्थामेला बिफाना गोख्रोङै सांग्रांथि फोसावदों नंखाय पुलिसनि अजदाव हमजादों 3 सुबुं हमजानाय 3नि मादाव सासेया बर' सुबुं खौरांनि बायदिब्ला हमजानाय सुबुंफोरा मोनानि समाव AS 01 EJ 6934 बोलेर' गारि लानानै लामाजों थांलाय फैलाय जानाय गारि बा ट्राकफोरखौ लाखिनानै बिसोरनिफ्राय गारिनि फोरमान बिलाइ बायदिफोरखौ लानायजों लोगोसे गारिनि साबि बायदिखौ लाखियोमोन बे खौरांखौ मोननायनि उनावनो बङाइगाव पुलिसा थांनानै संदानहैदोंमोन आरो 3खौ हमनो हादों हमजानाय 3नि मुङा फारियै चिरां जिल्ला बिजनीनि बापन देबनाथ बङाइगावनि निरन्जन देबनाथ आरो सोमब्ला बसुमतारी बिसोरनि अनगायैबो बे खामानियाव आखाय थानाय माखासे दायनिगिरिफोरखौबो हमनो थाखाय पुलिसा संदानगासिनो दं होननानै मिथिहोदों थार आरो जिपसि गारिनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनायाव 4 सुबुंनि जिउ खहा जादों आसामनि बरपेटार हाल'खुवायाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया जेराव थार आरो जिपसि गारिनि सौग्रावलायनायाव 4 सुबुङा जिउ खोमादों आरो 4आ गोब्राबै जोखोम जादों धनसिरि लामायाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया AS 01FJ 4114 नम्बरनि थार आरो जिपसि गारिनि गेजेराव जादों बे जाब्रबथाया मिथिनो मोननाय बायदिबा थार गारिया डिमापुर फारसे थांगासिनो दंमोन आरो जिपसि गारिया गलाघाट फारसे थांगासिनो दंमोन बेयावनो गंनै गारिनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जादों जाय जाथायजों गंनैबो गारिया थेर बेथेर जानायजों लोगोसे गारियाव थानाय 4 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 4आ जोखोम जानो गोनां जादों जाब्रथायजों जोखोम जानाय सुबुंखौ जाब्रथाय जानाय लोगो लोगोनो देहा फाहामसालि फारसेबो लांनाय जादों बिटिसिनिफ्राय दानबान्था
होनो हानायनि सिस्टेमा थानाय नंला बे खोथाखौ फोरमायथिदों बिक्रम दैमारिया। बिक्रम दैमारिया आखायाव फोरमान बिलाइ लानानै गुबुन गुबुन समफोराव बायदि बायदि खोथा फोरमायनायखौ जोङो नुनो मोनबोदों आरो खोनानो मोनबोदों। बे खेबाव फिन आरोबाव गोदान खोथा फोरमायथिदों बिक्रम दैमारिया। बिक्रम दैमारिया गावजों आखायाव माखासे फोरमान बिलाइ लानायनि गेजेरजों फोरमायथिदों दि बिटिसिनिफ्राय दान बान्था होनो हानायनि सिस्टेमा थानाय नंला। बे खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गेदेर गेदेर दैदेनगिरिफोराबो मिथिगौ होननानै फोरमायथिदों। जेरावनाखि बिटिसिआव दान बान्था होनायखौ अनलाइन सिस्टेमनि गेजेरजों बानायनो नागिरदों। जुदि बेखौ प्रमद बर' बिथाङा गनायथि होयोब्लानो दान बान्था होनाया अनलाइन सिस्टेम जागोन, जायनि साबिया आसाम सोरखारनाव थागोन होननानैबो बुंथिदों बिक्रम दैमारिया। बेनिखायनो प्रमद बर' बिथाङा जाहाथे बे फाइलाव गनायथि होआ, नङाब्ला गनायथि होयोब्ला प्रमद बर'नि दाय जागोन होननानैबो बुंथियो बिक्रम दैमारिया। मानोना बाजेटआ जोंनि आरो सामलायनाय गोहोआबो जोंनियावनो थानो नांगौ होननानै बुंथियो। अनलाइन सिस्टेमनि गेजेरजों दान बान्था होनाय जासिगोन। बे खोथाया खोनानायाव मोजां, नाथाय अनलाइन सिस्टेम जायोब्ला जोंनि आखायाव कन्ट्रला थानाय नङा होननानैबो बुंथियो बिक्रम दैमारि बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि गंसे न'खरनि दाहोनानो दान बान्था होनाय आरो न'खरखौ सामलायनाया न'खरनिसो बिबान, नाथाय बे दान बान्था होनायनि सिस्टेमानो बिटिसिनि आखायाव थानाय नंला होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया। बेनि अनगायैबो बिटिसिआव जेसेबां रां बुथुम जायो बेफोर गासै रांखौबो अनलाइननि गेजेरजों आसाम सोरखारनो हरनो नांगोन होननानैबो बुंथियो। बेनिखायनो प्रमद बर' बिथाङा बेफोर फाइलखौ जाहाथे गनायथि होआ बेनि थाखाय बुंथियो बिक्रम दैमारिया। आरो बे समाव हाग्रामा महिलारिया बिटिआरखौ सालायनो मोनैया बिथाङा खाफाल गोनांसो। मानोना जुदि हाग्रामा महिलारिया बिटिआरखौ सालायनायमोनब्ला गासै दायानो बिथांनि सायाव फैगौमोन होननानैबो बुंथियो बिक्रम दैमारिया। जेरावनाखि दिनैसिम रन्जन दैमारिजों लोगोसे 5 डजन बारग' एनडिबिफोरा जोबथेसालियावनो दङ। 1000नि गोबां गामिफ्रा हाबनो नांगौमोन, नाथाय दिनैसिमबो बिटिआरनि सिमाया थि जायाखै। स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज जायाखै, लाइमोनफोरनो सासेनोबो साख्रि होनो हायाखै आरो बेफोर गासै दायानो हाग्रामा महिलारिनाव फैगौमोन होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया। तामिलनाडुआव गिख्रंथाव दैबाना जादों। थांनाय माखासे साननिफ्रायनो थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव तामिलनाडुनि माखासे जिल्लाफोराव दैबाना जादों। माखासे जिल्लाफोर जेरै तिरुनेलवेली, टिटुकरिन, तेनकासी आरो कन्याकुमारी बेफोर जिल्लाफोराव गोबां दैबाना जादों, जायजों माखासे सुबुंनिबो जिउ खहा जानो गोनां जादों। रिपर्टनि बादिब्ला दैबाना जानायनि थाखाय सरासनस्रा जिउ खुंनायाव गोबां जेंना मोननो गोनां जादों। गोबां जायगायावनो जानजिसेमानि दै जादों होननानै मिथिहोदों, जायनि थाखाय स्कुल कलेजफोरखौ बन्द खालामनो गोनां जादों। बेनि अनगायैबो रेलफोरखौबो केन्सेल खालामनो गोनां जादों। बेनि अनगायैबो पाब्लिक हलिडेबो फोसावनो गोनां जादों तामिलनाडुनि माखासे जिल्लाफोराव। आरो खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ एसडिआरएफ आरो एनडिआरएफआ रैखा खालामनायनि अनगायैबो जानाय आदार जगायनाय आरो रैखा खालामनायनि थाखाय एयारफर्सनिफ्रायबो मदद लानो गोनां जादों होननानै मिथिहोदों। फारसेथिं खैफोदाव गोग्लैनांनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनो थाखाय मन्थ्रिफोरखौबो बिथोन होदों गिबि मन्थ्रि बिथाङा। फोरमायथिबावनो गोनांदि आइएमडिनि रिपर्टनि बायदिब्ला फैगौ साननै सानथामाव आरोबाव गोबां अखा हागोन तामिलनाडुनि माखासे जायगाफोराव। पार्लियामेन्टनिफ्राय सा 78 एमपिफोरखौ सासपेन्ड खालामदों। थांनाय माखासे सान सिगां पार्लियामेन्टआव सोमजिनाय थासारिखौ लानानै बेरेखा दोला सोंथि खालामनाय आरो धर्ना होनायनि दायावनो फिन गोदानै सा 78 एमपिफोरखौ खेबसेयैनो सासपेन्ड खालामदों आरो बेनि सिगांबो सा 14 एमपिफोरखौबो सासपेन्ड खालामदोंमोन। बिथांमोनखौ पार्लियामेन्टआव लाबोफिननांगौनि थाखाय आरो थांनाय बावैसो सान सिगां पार्लियामेन्टआव जानाय जाथायनि सायाव नखर मन्थ्रि अमित शाहखौ फैनानै खोथा बुंफैनो थाखाय बेरेखा दोला बुंथिदोंमोन आरो पार्लियामेन्टनि सिङाव एमपिफोरा रैखाथि गैयैखौ लानानै बेरेखा दोलोनिफ्राय धर्ना होदोंमोन, जायनि जाहोनाव पार्लियामेन्टआव दावराव दावसि खालामदों होननानै सा 78 एमपिफोरखौ सासपेन्ड खालामदों। सा 78नि मादाव सा 33 एमपिफोरा लकसभानि आरो सा 45 एमपिफोरा रायजोसभानि एमपिफोर। लकसभानि सासपेन्ड खालामजानाय सा 33 एमपिफोरनि मादाव सानैया आसामनि एमपि, जेराव कंग्रेसनि दैदेनगिरि गौरब गगৈ बिथांबो दङ। बिथांमोननि अनगायैबो सासपेन्ड खालामजानाय लकसभानि एमपिफोरनि मादाव कंग्रेसनि एमपि अधीर रंजन चौधुरी, तृणमूल कंग्रेसनि कल्याण बेनार्जी, काकली घोष दस्तीदार, शताब्दी रय आरो माखासे। सोरखारा गावसोरनि गोसो बायदि खालामदों होननानै अजद होदों बेरेखा दोलोनिफ्राय आरो पार्लियामेन्टखौ बिजेपिनि गाहाय मावखुलि बायदि बाहायदों होननानैबो अजद होदों सासपेन्ड खालामजानाय एमपिफोरा। लोगोसेनो बुंथिदों दि सोरखारनि बिथांमोनहा खौरां बिजोंनि सिगाङावल' खोथा बुंनो गोरलै मोनो, नाथाय पार्लियामेन्टआव खोथा बुंफैनो गियो होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। मस्ट वान्टेड गेंस्टार दाउद इब्राहिमा थैसिगोन नामा? बे समाव डन दाउद इब्राहिमा गोब्राब थासारियाव देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानायखौ खौरां मोननाय जादों।
खौरांनि बायदिब्ला मस्ट वान्टेड दाउद इब्राहिमनो जानाय आदाराव सोरबा बिस होदों, जायनि थाखाय देहा गाज्रि जादों दाउद इब्राहिमा आरो फाहामथायनि थाखाय पाकिस्ताननि कराचियाव थानाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। जोबोद गोख्रों रैखाथिनि गेजेरजों दाउद इब्राहिमखौ फाहामथाय होनाय जादों, जेराव देहा फाहामसालिनि मोनसे थालायाव दाउद इब्राहिमजों लोगोसे दुथांनि नखरनियाल' दं होननानैबो खौरां बिजोङाव फोसावदों। नाथाय खौराङा बेसेबां सैथो बेनि सायाव दासिमबो अफिसियेलि रावबो रोखा खालामाखै। फोरमायथिनो गोनांदि थांनाय 1993 मायथाइयाव मुम्बाइआव फारियै बम बेरनाय जाथाय जादोंमोन, जाय जाथायनि मास्टार माइन्डमोन मस्ट वान्टेड गेंस्टार दाउद इब्राहिमा। 1993 मायथाइनि 12 मार्चआव मुम्बाइनि दाब दाब जायगायाव मोन 12 बम बेरहोदोंमोन, जायजों सा 257 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो सा 1400सोआ जोखोम जानो गोनां जादोंमोन। नाथाय मुम्बाइआव बेबायदि बम बेरहोखांनायनि उनावनो पाकिस्तानाव खारखुमानानै थाहैदोंमोन दाउद इब्राहिमा आरो दिनैसिमबो पाकिस्ताननि कराचियावनो थाखुमानानै दं दाउद इब्राहिमा। गोजोन्थों खौरां। बे गोजां बोथोरनि समाव नोंथाङा मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंबा नोंथांनि थाखाय गोजोन्थों खौरां। चिरां जिल्ला काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय बायदि बायदि अफार लानानै फैदों। गोथार बर'दिन सानजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय गेदेर अफार होदों MMH अट' हन्डा श'रुमा। अफारफोरा जाहैबाय बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन आरो गांसे कम्बलबो मोननो हागोन। जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ बायोबानो बे अफारखौ मोननो हागोन नोंथांमोनहा। मिथिहोबावनाय, नोंथाङा जुदि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंबा बेनिबो खाबु दं बे श'रुमाव। लोगोसे ल'डाउन पेमेन्टआवनो मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन। गोख्रैनो नोंथाङा बेफोर खाबुखौ लादो, नङाबा बेफोर खाबुआ बारा गोबाव समसिम थानाय नङा। 25 डिसेम्बरसिमल' थागोन बे खाबुआ। आबुङै मिथिबावनो थाखाय 9101037416 नङाबा 8720957824 बे नाम्बाराव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।